खारनायनि बिटिआर एक्सप्रेस कनजुलता बर'आ दायो न'आव सौफैबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे गासै बिटिआर सरकारखौ मदद होनायनि थाखाय साबायखर बावहरदों बिटिआर एक्सप्रेस कनजुलता बर'आ। आरब हादरनि दुबाइआव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 6 आगस्तसिम खुंनाय 8थि संगीत भारतीय खेल फाउंडेशन गेमआव कनजुलता बर'आ 100 आरो 200 मिटार गोलाव खारनाय आरो बारनायाव सनानि मेडेल देरहानानै बर' हारिखौ गोग्गानाय खालामदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मखदपारायाव दिनै सनानि मेडेल देरहाबोनाय कनजुलता बर'आ गावनि न'आव सौफैनाय लोगो लोगो गोबां अनसायगिरिफ्रा बरायदों। मख'नो गोनांदि कनजुलता बर'आ बेनि सिगां श्रीलंका, नेपाल हादराव गेलेनानै सनानि मेडेल देरहानो हाखांबाय। बिथाङा फैबाय थानाय समाव भुटान आरो जापानाव जानो गोनां मुलुगनां बादायलायनायाव बाहागो लानो सिमां दं होनना फोरमायदों। मख'नाया जोबोरैनो गोनांदि आथिखालाव 55 बोसोर बैसोआव आगान होदोंब्लाबो कनजुलता बर'आ गावनि राफोद देहाजों 30 बोसोर बैसोनि आइजो बायदि फिल्ड ट्रेकआव गेलेनो हानायखौ फोरमायदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दुबाइआव जानाय बे बादायलायनायाव गासै मोन 8 हादरनि गोबां गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। नाथाय गावनि नाजानायजों कनजुलता बर'आ सनानि मेडेल देरहानो हानायाव जाफुंसारनायखौ गोजोननाय फोरमायदों। जात्राखौ मोजाङानो जादों। जात्राया बहुत हेल्पफुलि दिनै भकतपारा हेन जायगानिफ्राय आं दुबाइआव थांनानै गल्ड मेडेल लाबोनाया एसे सहज बाथ्रा नङा। बेखायनो दिनै गोग्गाना लानो हादों आं बे बैसोआवबो जि आं 100 मिटार 200 मिटार लं जाम्पआव जि गल्ड मेडेल लाबोनो हादों। एक्सुवेलि साधनाबो नांगौ, प्रेक्टिसबो नांगौ, इसोरनि बोरबो नांगौ। बेखायनो हयथ' आं दिनै गल्ड मेडेल लाबोनो हादों। दुबाइसिम भारतनिफ्राय माब्ला गिबियै आगान होदोंमोन? जों 31 जुलाइआव जों गुवाहाटीनिफ्राय एयारपर्टनिफ्राय जों मुम्बाइ एयारपर्टआव थांदों आरो हरावहाय मुम्बाइनिफ्राय जों दुबाइसिम थांदों। दुबाइनि बबे स्टेडियामाव जादोंमोन? जेम्स। दा बेहाय गासै माने मोनबेसे हादोरा बाहागो लादों? 8 हादोरनि। जों भारतनि जानानै बेसेबां बाहागो लादों? 200 आरो बिनि मादावनो आसामनिफ्राय साबेसे दंमोन? 15 अके 15नि मादावनो आब'आबो बेयावनो नङा होमबा? आदसा बेहाय जेब्ला माने ट्रेकआव थांबाय अब्ला गोसोआ माबायदि नांदों? जेथिया ट्रेकआव आं माने लाइन आप जादोंमोन बे समावनो माने आंहाय एसे गिदोबो गिलु बालुबो जादों जे आं हागोन ना हाया। थेवब्लाबो माने आं माने स्पर्ट्सनि ड्रेसखौ गाननाय लोगो लोगोनो माने इयं जाखांदो आरो पुरा स्ट्रं जाखांदो आरो जे आं बुंना फैदोंमोन जे आं मोनथामाव गल्ड मेडेल लाबोगोन। आं गल्ड मेडेल लांनो हायाबाथ' एसे मान सन्माननिबो खोथा दङ। बेखायनो आं फार्स्टआवनो जय बर' हारिनि जय बुंना लादो आरो बोराइ बाथौ होनना बुंना लादो। बे नङा जेथिया माने अन इयर मार्क बुंदो सेट एकदम पुरा एकदम फायार एकदम बे समावनो एकदम पुरा एकदम स्पिडआव खारदों आरो खारना जेथिया फार्स्ट जादों तेतिया एकदम आं इसां गोजोन माने गोसोआ माने एकदम माने फुवारनानै माने एकदम आथा सिरिना होदो आरो जेब्ला माने ट्रेकखौ माने गिदिंखांबाय माने फार्स्ट जानाय लोगो लोगोनो बै समाव माने खिन्थु नायो माने सरासनस्रायै कनजुलताखौ खारनो हागोन होननानै रावबो माने फोथाया खिन्थु दायो ट्रेकआव थांनाय लोगो लोगो बोरैबा ड्रेस माने गाननाय लोगो लोगोनो जेथिया खारनाय माने जोंनि स्पाइक होनना बुङो बे माने गाजाल गोनां माने जुता बेखौ गानबानो माने एसे मोदोमा रेजें रेजें मोनो आरो एसे माने बादाव लायो आरो जे आं सासे प्लेयार ना होननानै सानखाङो आरो। आदसा बे मुम्बाइनिफ्राय जेब्ला माने दुबाइआव बेसे समाव सहैखो? जों 4 घन्टा लादो मानोना एसे माने बोथोरा गाज्रिमोन बेनिखायनो लेट जादो। बेनिफ्राय बेहाय थाहैनायफोरा बोरै जाहैखो? थानायथ' बिराद माने इन्टारनेसनेल माने हटेलाव दोनदो जोंखौ मोजां जानाय लोंनायाबो मोजां। फार्स्ट खालि एसे जों हराव मोनहैबाय नालाय 12तासिम मोनहैदो एसे माने जानाय लोंनाया एसे माने चेन्ज जाहैदोंमोन। इसोरथ' बयलसो जायोना आरो जोंनि बिदिथ' माबा जानायथाव गैयाना इउ आरो बेलेग जायो। बेखायनो माने जों माने उनखालि कमप्लेन होबाय आरो जे रिकुवेस्ट खालामबाय जों इण्डियान माने खानाखौ नांगौ होननानै उनखालिनिफ्राय मोजां जादों आरो। बेयाव जेब्ला माने प्रेक्टिस खालामनो सम मोन्दोंमोन नामा? प्रेक्टिस खालामनो सम मोनदो एसे माने बारा सम मोनाखै 1 घन्टासो मोनदो। खारन बिनि माबाया इसां गरम ना माने थानो हाया जों
सानाव ओंखारनो हरावसो हाया जादों ना गेमा औ हराव जादों ओमफ्राय इनडोर स्टेडियामाव स्टेडियामाव जादों हरावहा खिन्थु बेबायदि लांदांथ' गेलेनो हानायाथ' गोरलै नङा जोंनि खोमा खारनाया लांदांआवनो जादों बाखि गेमफोरा इनडोराव जादों बक्सिं जादों अब्लाबो माने काबादि जादों सानाव नङा सानाव नङा बे 7 बाजानिफ्राय जादों आरो इउआ मोनाबिलि 7टानिफ्राय मोनाबिलि माने एकदम 12टासिम जादों आरो अके बिदिनो बेनिफ्राय गेलेबाय दा बेयाव जिहेतु माखासे हादोरनि गेलेगिरिफ्रा थाबाय अब्ला बायद'मोननि बे जिथु माने 55 इयार्सनि जिथु केटेगरि बेहाय साबेसेसो बाहागो लादोंमोन जों 20 जन 20 जना 20 जननि मादाव एखेबारे कुन्जलता दैमारिया बिराद गोख्रै खारनो हाबाय आरो इसोरथ' इसोरनिया थारमाने माबा मा बुङो किसुमाना थारमाने माबा गानाखै स्पाइक गानाखै माने जों साबासो माने बिदि स्पाइक गानदो आरो गाना बिउ आरो वल गेलेनायबो आइजो फैदो बे एसे माने मोदोमा एसे माबा बेराम जादों होननानै बुंदो आरो आंखौ बुंदो आरो कुन्जलता नोंनो एबारसो ला होननानै बुंदो आरो आंखौहाय बे आं हानाय नंगौ नामा बिदि बुंबाय आरो इखौ आं हागोन नोंखौ आं सेहेराखौ नायना हागोन बिदि मोनो दखन होनना बुंबाय आरो बेनो सेथिया खारबायना बे आंखौ एकदम माने वेलकाम खालामहैदो आरो आं बुंनाय बाथ्राया सैथो जाबायना होननानै एक्सुवेलि गार्जेननिफ्रायबो हेल्प नांगोन आरो एसे रायजोनिफ्रायबो हेल्प नांगोन आरो इसोरनिबो फोथायनाय थानांगोन मानोना गावनिबो इन्टारेस्ट थानांगोन जे सोरबा आं गेलेबा माबा बुंगोन बेखौ सानबाय थाबाथ' जाया गावनि देहानि थाखायबो माने फुं बेलायावहा माने एसे एक्सारसाइस खालामबा मोजां गुबुना मा बुङो बेखौ केयार खालामनो नाङा मानोना गावखौसो गाव मिथिनो नांगौ जे आंनि देहाया एक्सारसाइस खालामबा मा जागोन बेखौ गावनोथ' मिथिनो नांगोन ना गुबुना जे बियो ट्रेकसुट गानना माने खारदों बिनि मिनिनाय बिनि फारसे थाथों आं खामानिखौ मावबाय थानांगोन बेखायनो आं माने बिमा माहारिखौबो बुंदो जे ओंखाम संनायखौनो अकल सानना थाबाय थानो नाङा एसे बाहेरायावबो हरनांगौ बाहेरा नलेजबो लानांगौ खारन फिसा फिसौखौ जों मोजां लामा दिन्थिलांनांगोन माने उथिबोनाय खुदियाफोरखौ बेखायनो आंनिफ्राय माने रिकुवेस्ट खालामहरदो आरो माने बिमा बिफाफोरा एसे माने गेमावहाय इन्टारेस्ट होनानै बा फिल्डआव लाबोनांगौ आंनिनो जिहेतु माने खेल' इण्डियानि कचिं सेन्टार मोनसे आं सेन्ट्रेलनिफ्राय मोननो हादों बेयावबो एसे फैनो हागौ आंजों जगाजग खालामना अकल काबादियानो नङा बेयाव खारनाय बारनायबो आं फोरोंगोन आरो हटेलनिबो आं एसे माहाय गोसो सानबाय थादों बेखायनो आं माने बिटिआरनि बिथां प्रमद बर' सारखौबो आं रिकुवेस्ट खालामगोन आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो आं रिकुवेस्ट खालामगोन आंनो माने हस्टेलनि बेब'स्था खालामना हो जिहेतु आं सासे मुंदांखा आइजो जाबाय जेला गतिके आंनो हस्टेल होनाया इमान माबा नङा माने गोरलैयानो आरो सानबाथ' गोरलैयानो गोब्राब नङा आरो गोसो थानांगौ आं सारा बिटिआरनिनो आं खुदियाफोरखौ आं माने दावगाना लांबाय थागोन आरो आं गावबो माने जिमान हायो आं गेलेबायनो थागोन नेक्स्ट माने भुटानाव जागोन होननानै बुंदो आरो 2004आवहा माबायाव जागोन वर्ल्ड गेम जागोन माबा जापानाव बेयाव माने वेलकाम खालामदों आंखौ देहाया मोजां थायोब्ला गेलेगोन नैबे समाव बिराद माने गाज्रि मुवा बेसादजों माने लोब्बा थानाय जाबाय दा बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन एक्सुवेलि आं माने फेसबुकआवबो बहुत नुबाय थादों माने बहुत आइजोआनो माने गाज्रि लामाजों थांबाय थादों बिबायदि जानो नाङा मोजां जानोब्ला माने गावनो मोजां जायोब्ला एसे खस्थ'बो खालामनांगोन इसोरखौबो फोथायनांगोन बे लामाजों थांब्ला जों मोजां जागोन बे लामाजों थांब्ला जों गाज्रि जागोन बेखौ जोंनो मिथियो आरो एसे बिमा बिफायाबो बेखौ माने नोजोर होनांगौ आंनि फिसाफोरा फरायदों ना गाज्रि लामाजों थांदो मोजां ड्रेस गाननानै लामाथिं बेरायबानो जाया बा मार्केटाव थांबानो जाया बिनि आखला मा बेखौबोथ' बिमा बिफाया एसे नोजोर होनांगौ बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदो जे मोजां मानसि जानोबा मोजां मुंदांखा जानोबा मोजां खामानि मावना दिन्थिनो हानांगोन होमबासो मुंदांखा जानो हागोन आब' कुन्जलता बर'आ दुबाइ बायदि जायगायाव गेलेनानै 3 गल्ड मेडेल लाबोनो हादों 100 मिटार 200 मिटार लं जाम्प बेनि थाखाय जों हाजासे रोजा रोजा साबायखर बावदों आरो जों थांनाय समावबो बिथांखौ वेलकाम खालामनानै बेस्ट अफ लाक होनानै आर'नाइ बरायनानै हरदों जेरैबायदि जों गोसो गोरबोजों बोर सारस्रि हरदों बेबायदिनो बियो देरहासार जानानै न'सिम मोजाङै मोजां सफैदों ओंखायनो जों गोजोनदों आरो लोगोसे बिथाङा बुंनाय बायदियै जोंनि बिटिआरनि चिफ डिपुटि चिफ गबिन्द आरो निलद बिथांमोनाबो हेल्प खालामदों होननानै फोरमायदों बे बेलायावबो जों मोजां मोनदों जोंनि पार्टि लेभेलनिफ्रायबो जों बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोंनि दा नेक्स्टआव उथिबोनाय गेलेनाय उन्दै उन्दै खुदियाफोरखौ बिथाङा दैदेननानै बिथांबायदि सासे कुन्जलता बर' बायदि जोनोम होनो हाथों बेनि थाखायबो बोर सारस्रिदों आरो जेरै श्रीलंका नेपाल
दुबाइ बायदिनिफ्राय गल्ड मेडेल लाबोनानै सने जेरै जोङो बिथांनि जिउआ जोंबाय थादों थैना थांब्लाबो बिथाङा थै बायदि जानानै अराय सम जोंबाय थायो बेखौ जों UPPL दोलोनिफ्राय जानानै बिटिआर बाखिनिफ्राय जानानै आसाम सरकारनिफ्राय जानानै आरो भकतपारा हालामनि जानानै आं बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।